गिबि गिबियावनो रायजो राजाफोरखौहाय जोबोद जोबोद साबायखर गोजोननाय बावहरबाय। जोंनि इउपिपिएल हान्जानि गिबि सारिनि दैदेनगिरिफोर जोंनि प्रमद बर' सार, बिरजि ब्रह्म सार, रन्जिरा नार्जारि सार, गबिन्द बसुमतारी सार, बयनिसिमबो गोसो गोरबोनि साबायखर जासिहरबाय, हामलायनाय जासिहरबाय। बिथांमोना आंखौ सासे बिजाथि महरै दिनै सराइबिल बियाबनि थाखाय जे फसंदों, आंखौ जे बे बिजाथिनि जग्य होननानै सानदों, बिथांमोननिसिम जोबोद जोबोद धन्यबाद होबाय। आङो आफा अबंलावरिनिसिमबो साबायखर बावहरदों आरो गोजोननाय बावहरदों आरो आर'ज गाबहरदों, गोजौनिफ्राय जाहाथे आंखौ आशिर्बाद हरबाय थायो। आं जाहाथे थांनाय 20-25 बोसोर बे समाजनि थाखाय सेबा खालामबोबाय, समाजनि थाखाय मोजां खामानि मावनो सेस्था खालामबोबाय। दा बे मोजां खामानि मावनायनि जे धारा बा दाहार, बे दाहारखौ आं लांबाय थानो हाथों, बेखौनो मिजिंथिदों। आं जुदि दिनै सराइबिलनि बिजाथि, गाबोन जुदि आङो रायजोनि प्रतिनिधि जायोबा, पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ जायोबा, सराइबिल समस्तिखौ 40था समस्तियावनो बयनिफ्रायबो साबना हामनासिन समस्ति बोरै बानायनो बेनि थाखाय नाजालांगोन। मोनफ्रोमबो माहारि माहारिफोरनि थाखाय बिथांमोननि राव थुनलाइ, बिथांमोननि सिनायथि, जारिमिन गासिबो जौगाहोनो थाखाय आं नाजागोन। थालांनाय न'खरफोर, थालांनाय हारिफोरखौहाय बोरै बोखांलांनो बेनि थाखाय खामानि मावलांगोन। आरो जिहेथु प्रमद बर' सारनि दैदेननायाव थांनाय 5 बोसोर गोजोना फैफिनबाय, जोङो मोनफ्रोमबो जाथि जनगस्थियानो न्याय मोनबाय आरो जौगानायनि जे दाहार, बे दाहारा गोख्रैयै बोहैनो हमबाय। दा बे दाहारखौनो गोख्रैसिनै बोहैहोनो थाखाय 2025 मायथाइनिफ्राय 2030 मायथाइसिम जिहेथु प्रमद बर' सारनि सरखार फैफिनगासिनो दङ, गोबां बिबांनि मासि देरहानानै प्रमद बर' सारा बिटिआरनि चिफ जानो थांगासिनो दङ। बे प्रमद बर' सारनि सरकाराव आरो बिथांनि दैदेननायाव आं सराइबिल समस्तिनिफ्राय सरकाराव गोग्गोम भाबै बाहागो लानानै सराइबिल ओनसोलजों लोगोसे सारा बिटिआरनि जौगाखांनायनि आं हाबा मावनो थाखाय दिनैहाय थिरांथा लाबाय। रायजो राजाफ्रा जोबोद अनसायदों। आं बे जायगायावनो जोनोम, बे जायगायावनो देरनाय, बे जायगायावनो फरायनाय, गतिके गोदोनिफ्रायनो आंखौ रायजो राजाफ्रा मिथियो। बे ओनसोलाव समाजनि हाबा मावनायनि खेथ्रनि थाखायबो आं सिनायो। आं जिहेथु मोनसे समाज सेबि संस्थाजोंहाय जरित' दङमोन, समाज सिबिनायानो आंनि प्रफेसनमोन। गतिके दिनै रायजो राजाफ्रा बयबो आंखौ आशिर्बाद होगोन होननानै आं मिजिंथियो। आरो रायजो राजाफ्रा जुदि आशिर्बाद होनानै आंखौ भट होनानै देरहाहरोबा, बिथांमोना जे सिमांखौ, जे मिजिंखौ लानानै भट होगोन, बे सिमां आरो मिजिंखौ मोगथां महर होनो थाखाय आं नाजालांगोन। रायजो राजाफ्रा बेसेबां भट होगोन, बेसेबां बिबाङाव देरहागोन, बेखौ दिनैनो बुंनाया थिग नङा। जे दिनखालि रिजाल्ट मोनगोन, ओइदिनखालि नोंथांमोनजों लोगो मोनलायगोन आरो बेसेबां बिबाङाव देरहागोन आं बेखौ खोन्थागोन। खिन्थु मोनसे फोथायनाय दङ, सराइबिल समस्तिनिफ्राय आं गोबां बिबाङाव देरहानो हागोन आरो सराइबिल समस्तियाव गुबुन हान्जाफ्रा इउपिपिएल हान्जाजों टक्कर मारिनो हानाय गोहोआनो गैया होननानै आं सानो। देरहालांखांनायनि उनाव आं बुंदों, गिबियावनो प्रमद बर' सार दैदेननाय सरकाराव आं गोख्रोङै बाहागो लागोन। बेनि उनाव सराइबिल समस्तिखौ 40था बिटिआरनि समस्तिफोरनि गेजेराव बयनिफ्रायबो साबना हामनासिन खालामनो थाखाय आं नाजागोन। थामथियाव गासैबो हारि माहारिनि राव थुनलाइ हारिमु सिनायथि बेफोरखौ जौगाहोलांनो थाखाय आं हाबा मावगोन। थालांनाय न'खरफोर, गरिब दुखिया न'खरफोर आरो थालांनाय जाथि जनगस्थिफोरखौहाय बोखांलांनो थाखाय खामानि मावगोन। लामा सामा, दालां, स्कुल, कलेज, हस्पिटाल गासैखौबो फोसाबलांनो थाखाय आङो गासैबो रायजो राजानि मदद लानानै आङो नाजालांबाय थागोन। बे समाव आङो गिबि गिबियावनो सोरजिगिरि आफा अबंलावरिनिसिम आं खौसे खौसे आङो साबायखर जासिदों। लोगोसे आङो जोंनि दोलोनि दलपति एबा जोंनि मानगोनां इउपिपिएल नि आफादगिरि प्रमद बर' सारनिसिम आङो खौसे खौसे आङो साबायखर जासिदों जे बिथाङा जोंनि सराइबिल समस्तिनि थाखाय एबा सराइबिल बियाबनि थाखाय मानगोनां राजु कुमार नार्जारि, जाय बिथाङा नाखि सेन्ट्रेलनि सासे जेनेरेल सेक्रेटारि आरो बिथाङा गोबाव सम बिथाङा समाजनि थाखाय मोनसे एनजिअनि दारै समाज सिबिबोदों। बिथाङा बिथांबायदि सासे समाज सिबियारि आरो सासे गोख्रों लिडारखौ मोननानै जोंनि समस्तियाव बिजाथि मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। आरो सराइबिल समस्तिनि रायजो राजाफ्रा राजु कुमार नार्जारि बिथांखौ सराइबिल समस्तियाव बिपुल भटआव देरहा होनो थांगासिनो दं, बे दिनैनि थारिखआव रोखा जानानै दङ। बेनिखायनो आङो इसोरनिसिम, सोरजिगिरिनिसिम साबायखर जासिनायजों लोगोसे आङो फिन खेबसेबाव जोंनि मानगोनां प्रमद बर' सार, जोंनि इउपिपिएल दोलोनि। जा दैदेनगिरिफोर, जोंनि इउजि ब्रह्म सारनिफ्राय आरम्भ खालामनाय जेसेबां जोंनि दैदेनगिरिफोर दङ, बिथांमोनखौ आङो साफ्रोमखौबो आङो खौथि खौथि आं साबायखर जासिदों जे बिथांमोना जोंनो जोंनि समस्थिनि थाखाय सासे गोख्रों लिडारखौ जोंनि केन्डिडेट हिसाबै हरनायनि थाखाय। गोजोन्थों। औ। बेसेबांसो भट होनानै बिथांखौ देरहासार खालामनो हागोन बायदि होननानै नोंथाङा आसा खालामो? दिनैनि थारिखआव बेसेबां भट मोनगोन, बेनि आं सঠিक आङो आं बेखौ आं बुंनो सानाखै। नाथाय 40था समस्थिनि गेजेराव जोंनि सराइबिल समस्थियानो जोङो बांसिनै भट जों मोननानै बांसिन बेब'दानाव जों देरहागोन, बे बाथ्राखौ आङो दिनैनि थारिखआव रोखा जाबाय होननानै आं साननानै लायो। मानोना जेबायदि जोंनि समस्थियाव थांनाय दानब्रै दानबानिफ्राय जोङो जेबायदि हाराव जोङो जयनिं होदों, सानफ्रोमबो जोंनावहाय दले बले मोनफ्रोमबो जाथि जनगस्थिनिफ्राय जोंनि इउपिपिएल दोलोआव जोंनि सराइबिल समस्थियाव बिसेस करे जेबायदि जयनिं जादों आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफ्रा जेबायदि जोंखौ सापर्ट खालामगासिनो दं, बेखौ नुनानै आं बेखौ बुंनो हायो जे जोङो 40था समस्थिनि गेजेराव जोंनि सराइबिल समस्थियानो जोङो एक नाम्बाराव बांसिन मार्जिनाव जों देरहानानै जोङो जोंनि सराइबिल समस्थिनिफ्राय जोङो प्रमद बर' सारनि सरकाराव जोङो सासे एमसिएलए जों दैथायहरगोन, बे दिनैनि थारिखआव रोखा।